मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। लोगोफोर, बे गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन आरो स्क्रिनशटआवबो बुंनानै होगोन। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आंखौ गोरोन्थि दासान। बियो मोनसे रमान्टिक बड' शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। गुबैयै बेवहाय फाव खालामदों माथायन बसुमतारी, बिदांस्रि इस्लारि, अनसाय औवारि, बलिका बसुमतारी, सुदेम बसुमतारी, ककिला दैमारि, रदय बसुमतारी। बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै फुलै आपल'ड खालामनानै होआखै। जेब्ला बे भिडिअखौ फुलै आपल'ड होगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बे भिडिअनि टिजारखौ नायग्रोनो थाखाय DG फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि टिजारखौ नायनानै लाग्रोनो हागोन आरो बे भिडिअखौ बिथांमोना बे इउटुब चेनेलावनो फुलै आपल'ड खालामनानै होगोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। फुल भिडिअखौ नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थाथ'दो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आखाइनि रेखा। बेयो मोनसे बड' ट्रेजेडिक मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। बे भिडिअआव स्टार्टिं महरै दङ महरसा बर' आरो अनसुमै बर'। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जेखि नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै फुल भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोसै।